हादरसा सरकारा जौ जुवा गान्जा आरो जायखिजाया आयेन बेरेखा हाबानि हेंथायै गोख्रों राहा लाबोदों आरो बेनि सायाव पुलिस खुंथायाबो गोख्रों नोजोर लाखिबोदों। नाथाय अब्लाबो खायसे सुबुङा आयेन बेरेखा हाबा मावनायनिफ्राय गोजान जायाखै एबा आयेन बेरेखा हाबाया खमायाखै। बेबायदि समावनो दिनै गसाइगाव पुलिसनि हान्जाया मोनसे स्रोद सुलुंनि बिथा खालामनानै आसाम बंग सिमानि श्रीरामपुराव गंसे बेसेन गोसा गारियाव सेबनानै गोबां बिबांनि गान्जा हमनो हायो। WB-08C-216 नम्बरनि गंसे बेसेन गोसा गारिनि इन्जिनाव सिखावै लाबोनाय गान्जाफोरखौ गुवाहाटीनिफ्राय बिहार फारसे लांबाय थादोंमोन होनना पुलिसनि सुलुङा मिथिहोदों। गुबुन फारसेथिं गान्जा लाबोनायजों सोमोन्दो थानाय 3 सुबुंखौ पुलिसआ हमनानै सेबो होनना मिथिहोदों। पूरा गाड़ी में माल देना हो इतना नहीं आएगा। कोई गंग देखिए सर हेलो